बे समाव जोंनि मानगोनां बारायथिलि बिखेवगिरि बिथाङा गावनि मेहेर बेसेन गोसा बिबुंथिनि गेजेरजों जोंनि बारायथिलिखौ बेखेवनो लादों। बे समाव जोंनि साफ्रोमबो दैदेनगिरि बिथांमोन आरो रायजो राजाफोरखौ नैबे बारायथिलियाव खेबसे जयै मोसानाय खावलायबाय। दामना होदो। दे लाब्रा मोसानांगौ दे। बिथाङा गावनि गुबुन मोनसे नागारनो हायै खामानियाव जिल्लानि मोनसे खामानिखौ लानानै बिथाङा गुबुन जायगायाव उदालगुरिथिं बिथाङा थांनांगौ जाबाय। सफैनो हायैयाव जों बिथांनि सोलायै जोंनि रायजो राजा नोंथांमोन बयखौबो आब्रुथियै जोंनि बैसागु गेवलां मोसागोन जायगासिम फैनानै सोरगिदिं गसंफैनो थाखाय खावलायनाय थाबाय। बे समावहाय जोङो गेवलां मोसानाय बादायनायखौ दसे उनावहायनो जों बे समावहाय गोबाव खालामाजासे जोंनि बे गेवलां मोसानायनि जाय फोथार एबा मोसाथिलि बे मोसाथिलिखौ बेखेवनायनि हाबाफारि दङ जोंहा आरो बेजों लोगोसे गोख्रै जाफुंनायाव आब्रुथि जाफुंनायावहाय हेफाजाब होनांगौ बेखौ गुरैयै खावलायहरबाय। बियो बादायलायनाय नङा, बेनिखायनो साफ्रोमबो मोसाफानो हागोन, रंजाफानो हागोन। बियो बादायलायनायावहाय नङा, बैसागो बोथोराव फै हायनो मोसाहैनो बयबो रंजा मोसा बयबो फै बैसागो